आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दायो नै आङो टाउनाव थांनो नागिरदों। बेलासे 8टा जाबाय दा। ओमफ्राय आं हारसिं थाङा, लोगो सासे लादों आङो, सिख्ला फिसा। ओमफ्राय बैसागोबो मोनफैबाय नालाय, ओमफ्राय बैसागोनि फालि दानो होदों आङो गामियाव। बिसोरनो खुन्दुंखौ लाबोना होनोसै थाबैनो, दाथ' सैत मांखोआबो हाबबाय, बैसागो जासिगोनानो। ओमफ्राय आरो किचेन रुमनि टाइल्सखौबो लगायबायमोन, ओमफ्राय गांनै नांगौ जादों, एसे खम जाबाय, बेखौबो लानानै फैनो। नैया बे टाइल्सखौ लांगोन आं गांनै, ओमफ्राय बे गुफुरखौ गांनै लांगोन। ओमफ्राय जि मोजां मोजां दङ नै जुगारफोरा। मोजां मोजां लानो लुगैथावना। नै गासैखौबो लांजोबनो लुगैथावना दङ। टाइल्सखौ नै वालनि टाइल्सखौ बेयाव दोनो। सब नै टाइल्सनि गोजा, इमान गिदिर। सिनारिफोराबो दङ बेयावनो। आंनि लोगोआ टिक्लुआ। हा? दुटा दुटा 4टा रं। 925 টাকা দুটা না? কিমানকে ধৰছা? बेखौसो पसन्द जादोंमोन आं फार्स्टआव। ओमफ्राय मोजां नुनाय नङा नामा होननानै लायासै। ओमफ्राय नै सिङावबो दङ। फार्स्टआव बेनिफ्रायनो लादों। बेफोर मानि दङ ने। बियो बाथरुमनिसो नामा? नैया बेखौबो पसन्द जादोंमोन आङो, खिन्थु नैबे खाट दङ ना, बेयो माने लेथ्रा हाबना थागोन होननानै आं लायासै बेखौ, गामिनि न' ना, लायासै आरो। बा এইটো টাইলছৰে গুদাম। পিছফালে না? নাম্বাৰ আছে আৰু ইয়াত না, কেনেকৈ চিনি পায়? आं बेखौनो এইটো নহয় নেকি? এনেকা চেক থাকা নহয়। এইটো নহয়। এইটো। ইয়াত পেকিং কৰবি আৰু। এইটো নহয় না? এইটো নহয়। মাটি লাগছি। खुन्दुं लांनोसै जि दानो। आंथ' दायानो, गुबुना दागोन। 10 টাকার বেশি আছে হ্যাঁ? 10 টাকা বেশি। রঙা লাগবো নহয়, রঙা? আধা কেজি। 1.5 কেজি হল না এইটো? ৰঙাটো কি দিছা? পকুৱাই না? এইটো ডাঙৰ ডাঙৰ দেখা পাইছোন দুটাটো। একে। मैया भिडिअखौनो फुरा लाजोबनो हायासै, जि खस्थ'यै लाना फैबाय टाइल्सखौ। आं लोगो लांफानायखायसो, लोगो लाङामोनबाथ' हारसिं लाबोनोनो हानाय नङामोन, जि खस्थ'यै लाना फैबाय। ओमफ्राय नै दिनै जि सान्दुं गोसा, माइ लामदों जोंहा, मैयानिफ्रायनो लामदों। ओमफ्राय दिनै रानगोन नामा माइआ। बे खनसेया रानबाथाय आरो एसे लामबावनो नांगोन। बैसागोनि माइरङालाय एसे बुरजा नांगौ जायोना। ओमफ्राय माइरं बिनायबो फैयो, माइरं बिनायफोरनोबो हरनो गोनां जायो।
मा थुसोदो नोंबो नायदो फिल्म नायदो नोंबो माइफोरखौ थिखांखांबाय नैया बस्थानै आधा जाबाय मेंजोब्बाय गावलिया मानसि माबोरै खस्थ' खालामनो गोनां जायो बेबायदि खस्थ' खालामाबानो मोनजाया जि मोनाबाबो गावबा गाव खामानि मावबाय थादों गामिनि किचेन रुम ओरैनो सिम्पोल आरो बांद्राय डिजाइन गैया ओमफ्राय बेसिनफोरबो लागायाखै संनो मोनबानो जागोन आरो ओमफ्राय बै माइनाव दोननाया बेखौ माने वाइट सिमेन्ट मारियाखै दिनै सम जायासै मोनाबाय मिस्ट्रिफोराबो दाबावैसो थांदो ओमफ्राय नै बेबायदिनो आरो ओरैनो सिम्पोल गावलिया गामिनि न'